नेबाय थाखायो नेबाय थाखायो नोंसोरखौ नेबाय थाखायो बेंकआवहाय बेंकआव नेबाय थाखायो दे हरदो फैसा जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै दिनै नैबे बेंटल सेरफां निजोरापारा गामियाव जों सासे आयंनि न'आवहाय आयं हासुआ बसुमतारी नि न'आवहाय जों दिनैहाय अफिसारजों रायलायनानै जों मोनबाय न'आ लुबाय किन्तु बियो दासिमाव इनकमप्लिट जानानै दङ आरो मिथिनाय बायदिबा बे न'आ दिनैसिमाव 1.5 बोसोरसो जाबाय थ' 1.5 बोसोर जाबाबो बे न'आ दिनैसिम कमप्लिट नङा बे मुदाखौ नुनो मोनबायना बे मुदा हनै बेखौ थिंसो दोगथाबनानै होदों बे एक्चुअलि थिं जानो नाङामोन बेयो इथा गाथनि जानांगौमोन ओमफ्राय आरो खोरखियाखौबो थिं दोगथाबनानै गालांदों दा बेबो सौकातबो लागायफैयाखै मस्ट सम्भब बा खोरखियाबो बानायना होआखै बेफोरखौ नुनानै जों बनसुनि जानानै जों निन्दा खालामो बे न'आ एक्चुअलि बेबायदि जानो नाङामोन दा गरिब दुखिया नुनानै माखासे बिसिडिसिनि मेम्बारफ्रा मानो एडभान्टेज लागासिनो दङ गरिब गुन्द्रानि फैसाखौ मानो नस्थ' खालामनानै होगासिनो दङ लुनायनि दायित्वखौ जुदि लादोंब्ला गोख्रै थाब मोजाङैनो लुनानै हो बेखौ जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों गोख्रोङैनो जों बुङो बेखौ गोख्रैनो थाबनो कमप्लिट खालामनानै होनांगौ आरो बिखौ गोजौनि जिनेखि मुदा थिंजों दोगथाबना होनाय बिखौबो इटा गाथनि गोख्रै खालामनानै होनांगोन आरो नङाब्ला जों बिखौ गोजौ लेभेलसिम इस्युखौ लानानै थांनानै जों बिखौहाय आयेननि बेबस्थाखौ जों लाहैगोन आयं नोंनि नामा मामोन हास' बसुमतारी हास' बसुमतारी मा गामि निजोरापारा बेंटल निजोरापारा सेरफांगुरि ने बेंटल बिसिडिसिनि आन्दाराव मेम्बारा सोरथो माबा जिसखेल मेम्बारानो दायित्व लादोंमोन न'आखौ लुनायनि ने खिन्थु न'आथ' दिनैहाय मोजां लुना होलाङाखिसै दा मा लुबैयो आयंआलाय मा होननो सानो जोंथ' दा न'खौ मोजां लुबैयो बे न'खौ बे बिजाबजों लुना गालांबाय मोजां खिरखिबो जों मा बे थालाबो गैया दासिम दिनैहा 1.5 बोसोर बे न'आ 1.5 बोसोर खाथि आयं बे न'आ आरो दा नोंसोर बाबु न'खौ नुबोखाबाय मा बै न'आ बिनोमोन किस्ति मोनबेसे लांखो मेम्बारा फैसाखौ थुक्राझारावहाय बे बेरनिफ्राय खनबा बख'दों खनबा बख'दों ओमफ्राय बे माबा मा होनो बेंटल माबाहाय बेंकआवहाय 7 जादों गासिबो दा बख'नानैथ' बे मेम्बारनो होजोबखाबाय गासिबो माबायदि दा नेबाय थायो नोंसोरखौ नेबाय थाखायो बेंकआवहाय बेंकआव नेबाय थाखायो फैबाय दे हरदो फैसा दा बेखौ थिङाखौ मैयासो दोना होफैदों मैयासो दोना फैखादों आं बे माबा मुदाखौ इथाखौसो होजानो लुबैदोंमोन आयं इथाखौसो होजानो लुबैखादोंमोन आं मा आं बुंखादोंमोन बे मुदाखौ नों अननानै बे मुदाखौहाय इथा नों होदो बिदि होननानै बुंखादोंमोन आं बे दा इथाखौबो मोनलाया बाजै दा थिङाखौनो मुदा माबा दोनोसै होनना बुंबाय ओमफ्राय बिदि होनना बुंबाय दे